जोंनि बर'आव गोबांथार आफादफोर दङ आफादखौ मानि थाखाय दादों जाहाथे बर' हारिखौ बासायनो थाखाय जाहाथे गुबुन हारिफ्रा जों बर' हारिखौ नारसिनोबा नाख्रेबोबा बेफोरखौ बासायनो थाखाय बेफोरनिफ्राय रैखाथि खालामनो थाखायसो जोङो आफादफोरखौ दानाय जादों आरो आफादफोरखौ जोङो ओमफ्राय दायो नै ओरैबायदि खुवा खुदों ओमफ्राय खुवा खुब्लाबो माने आं दसे सम भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जाबाय नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय बर' हारिनि सासे थैगोनां सासे मा होनो व्यक्ति डक्टर आलफ्रेड इउटुबारा दिनै माने हारिनि सासे थै दङखाय सासे इन्टेलेक्चुवेल मानसिखाय बिथाङा दिनै स्टाडि खालामनानैहाय मोनदों जाहैबाय बर' हारिनि गेजेरावहाय उन जालांगासिनो दङ बेखौहाय माने नोजोर बोनानैहाय दिनै बिथाङा सिन्था धारना खालामदों बिथाङा मेडिटेट खालामदों बिथाङा माने स्टाडि खालामनानै मोनदों जाहैबाय बर' हारिया उन जालांगासिनो दङ उननिफ्राय उन जालांगासिनो दङ ओमफ्राय फंबाय बायदिसो दिनैहाय माने बर' हारिया गुबुन जाथिजों खालामजागासिनो दं आरोखि दिनै बर' हारिनि गेजेरावहाय पलिटिकेलखौ लानानै दिनै दाङाबाजि जेरै BPF UPPL बेफोरबायदि माने मोनसे फाराग लानानैहाय दिनै माने गावजों गाव बेबायदि माने दुखु होलायनाय मोखां नायखेलायनाय बेफोरबायदि माने पलिटिकेलावहाय बेबायदि जागासिनो दं आरोखि मोननै पार्टिनि गेजेरावहाय ओमफ्राय ओरैहाय दिनैहाय माने बर'जों बर' दिनैहाय दावराव दावसि दान्थे बिदान्थे माने उल्था फाल्था जागासिनो दं आरोखि ओमफ्राय ओरैहाय गुबुन फारसेथिं माने गुबुन हारिया जै मै बेफोरबायदि माने मोनसे मा होननानै बुङो मिहि बुद्धिजोंहाय दिनै माने दिनै माने मोनसे प्रसेसजों दिनै थांगासिनो दङ दिनै माने UPPL BPF बेफोरबायदि माने गावबागाव पार्टि लानानै दिनै माने बहुत बिगासिनो दं आरोखि ओमफ्राय दिनैहाय माने BPF नि गेजेरावहायबो दिनैहाय बेफोरबायदि जागासिनो दं आरो UPPL नि गेजेरावबो दिनै जागासिनो दं आरो दिनैहाय माने UPPLआबो जेनोब्ला BPFआबो जेनोब्ला भट बिनायावहाय अब्ला दिनै माने गुबुन हारियासो दिनै दरखं थाङोब्ला दिनैहाय बर' हारिया मा जालांगोन दिनै दाउसा मावरियाफोरबायदिसो जालांगोन होननानैहाय दिनैहाय माने जों दिनै नुगासिनो दं आरोखि सिन्था धारना खालामोब्ला माने मेडिटेट खालामोब्ला स्टाडि खालामोब्ला जोङो मोनहाहरनो बेनिखायनो जों दिनैहाय सुबिदा होनो नाङा जों दिनैहाय माने बर'जों बर' दिनैहाय माने खौसेथि जानांगौ आरो जों दिनैहाय इउनिटि जानांगौ आरोखि अब्लासो जों दिनैहाय माने देरहासार जागोन लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो नैबे डक्टर सार आलफ्रेड बसुमतारिनि माखासे बेफोरसो बिबुंथि होनायखौ बिथाङा बेसेन गोसा बेबायदि माने राव बेबायदि बुंदों बर' हारिनि गेजेराव नोंथांमोना खोनासंलांदो थेंक इउ रोखा रानखाबाय माखासे नांगोलाव थांबाय माखासे ट्रेक्टराव थांबाय दा थाङै थुङै गुबुन हारिनि सोरबा गुबुन पार्टिया इलेक्सन गेलेयोबा बिनि गेजेराव बिसोर स्लट देरहाबाय बेफोरबायदि जागासिनो दङ ओंखायनो सिरि मोनदो नोंथांमोनहा बयबो सिरि मोनदो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जों बर' हारिफ्रा मा जाजोबखो माबा मोनसे बर' हारिखौ फोजाखांहोनायनि पस्ट खालामोबा माबा पलिटिक्सआवल' लाङो माबा नांगाल माबा ट्रेक्टर मारै जाबावनांगौ जों बर' हारिफ्रा जाम्बा जाजोबसिगोन नामा बे नांगाल आरो बे ट्रेक्टरजोंनो हारिया गैला हारिखौदि बेसेबांखि बोफ्लेगासिनो दङ डिभाइड एन्ड रुल पलिसि नोंथांमोनहा बे जिनिसखौ दाबो हमदांनो हायाखै जेब्लानाखि जोंनि बे बर' हारिया नांगालजों ट्रेक्टरजों जुजिबाय थागोन मालाय दस्रा मोनसे हारिनि पार्टिया स्लट राजानि सियाराव जिरायनो मोनगोन दा बिदिनोथ' जागासिनो दङ अमाया हालेवबाय उरबाय हाखौ मोनहोबाय उरै
लासाव फैयै फैयै सैमाया गाग्लिफैनानै आगाना बहरा नुबाय सैमानि खामानिखौ उनावहाय जोबनायाव रासिन नुबाय दा जोंनि बे BTC आवबो बेबायदिनो जागासिनो दङ जोंनि बर'फ्रा बेखौ मोननो थाखाय BEC एबा BTC एबा BTR बेखौ मोननो थाखाय गोबांथार बर' हारिनि थैखौ दान होनांदों बर' हारिया बर'नि फिसाया बारसोमनांदों बिग्रायनांदों दा दिनैहाय मा नुनो मोनखो जोङो दिनैहाय जोङो मा नुनो मोनखो जुदि जोङो खौसेथि जानायमोनबा नांगालजों आरो ट्रेक्टरजोंनो जुदि ज' जानानै सरकारखौ दायोमोनबा BTC खौ सालायोमोनबा दिनै बेफोरबायदि नुथायखौ नुनो मोननाय नङामोन जोङो पावारफुल जागौमोन 6 शिड्युल एरिया 6 शिड्युल मोनखानाय बे 6 शिड्युल एरियायाव जोंनि ट्राइबेलफ्रानो राजा मानि थाखायथो बेखौ 6 शिड्युल एरिया मानि थाखायथो काउन्सिलखौ होदों अब्ला दरखारानो गैयामोन ना काउन्सिल हो जोंनो काउन्सिलखौ नाङामोन जाहाथे जोंनि गोहोआ थाथों जोंनि बे 6 शिड्युल एरियायाव जाहाथे जोंनि राव जोंनि हारि बियो जौगालांथों फरायनायाव इनफ्रास्ट्राक्चाराव न'खर दानायाव बेफोरबायदिया जौगाथों होननानैसो बे काउन्सिलखौ होनाय जादों नाथाय दिनै मा नुनो मोनखो जोङो नै नांगालनो नै ट्रेक्टरनो बेफोरबायदि गावजों गाव अरलायलायनानै सेस नैबे MP इलेक्शनावबो नायदो ट्रेक्टरजों नांगालजों बर'फोरनि बहराथ' गैला बोफ्लेसिगोन माखासे बर'फोरनि बहरा नांगालावबो रानबाय ट्रेक्टरावबो रानबाय ओमफ्राय थाङै थुङै नायदो जेरै थांनायाव हिरा सरनिया देरहायाखै बेबायदिनो एबारबो MP इलेक्शनाव बिदिनो जाबावगोन सिरि मोनदो बर' फिसाफोर बर' हारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो सिरि मोनदो आंनि बेफोरबायदि पस्ट होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जाहाथे जों बर' हारिया सिरि मोनथों जाहाथे जों बर' हारिया बेफोरबायदिखौ नुनानै मेगना खेवनानै जोंनि बर'आव गोबांथार आफादफोर दङ आफादखौ मानि थाखाय दादों जाहाथे बर' हारिखौ बासायनो थाखाय जाहाथे गुबुन हारिफ्रा जों बर' हारिखौ नारसिनोबा नाख्रेबोबा बेफोरखौ बासायनो थाखाय बेफोरनिफ्राय रैखाथि खालामनो थाखायसो जोङो आफादफोरखौ दानाय जादों आरो आफादफोरखौ जोङो हेफाजाब होबोगासिनो दं गोदोनिफ्रायनो बर' हारिया रायजो राजाया जुदि बर' रायजो राजाया जुदि बे आफादफोरखौ हेफाजाब होआबा मालाबाबो आफादा थांनानै थानो हाया बिनि थाखायनो जायफ्रा आफादखौ दैदेनगासिनो दङ बे दैदेनगिरिफोरनि दायित्व नोंथांमोनहा जुदि जेबोखौनो बुंनो हायाबा जेबोखौनो खालामनो हायाबा अब्ला नोंथांमोनहा बे गाव गावनि पजिशननिफ्राय रिजाइन लानाया साबसिन मानो होनबा जोंहा गोबांथार युथ्सफोर दं यांगस्टार्स कमिटेड यांगस्टार्स बिसोर सालायगोन आफादखौ नोंथांमोनहा जेबो खुगाखौनो सियाबा सिरि नुयै बायदि थाबाय थायोबा जुदि बे पलिटिकेलनिल' माने बेनिफिट्स नायनानै थाबाय थायोबा बिनि थाखायनो आङो गुरै खावलायो नोंथांमोनहा सोरबा सोरबा आंखौ एकदम BPFनिफ्राय रां लागासिनो दं मान्थलि सेलारि लागासिनो दङ बेफोरबायदिनि थाखायनो आङो दासान्दि बेफोरबायदि पस्ट होगासिनो दं बे नङा रावनिबो पार्टिनि थाखाय नङा बे आं पस्ट होनाया बे बर' हारिनि थाखायसो जाहाथे बे बर' हारिया दा उन्दुसोनानै दं गाव गावनि लाब जानायखौल' नायगासिनो दं बेनिफिट्स मारैहाय न' बिल्डिं लुनो हागोन मारैहाय गारि मटर बायनो हागोन मारैहाय गावनि न'खरा देरनो हागोन रावबो हारिनि थाखाय साननाय गैला दा बेफोरबायदिनि थाखायनो दा आपिसमेन्ट पलिटिक्स गेलेगासिनो दं आपिसमेन्ट फुस्लायनाय ट्रेक्टराबो हारसाफोरखौ जों मोजां जों नोंसिनि थाखाय बिराद मोजां खामानि मावगासिनो दं नोंथांमोनहा जोंनि पार्टिखौ सापर्ट खालाम बिदि खालामनानै दा हारसाफोरनि फेभारसो मावगासिनो दं थिग बेबायदिनो नांगालावबो बिसोरो गुबुन हारिफोरखौ फुस्लायगासिनो दङ जाहाथे जोंनि पार्टिया देरहाथों जुदि बेबायदि पलिटिक्स गेलेयोबा जोंनि बर' हारिया रोखा ओरैबायदि जेरै 70s 80s 90s आव जेरै बिग्रायनांदों बेबायदि बिग्रायफिननांगोन जेब्लानाखि जों बर' हारिया खौसेथि जाया
अब्लानासिम जोङो जोंनि पावारखौ खालामनानै लागोन जेब्लानाखि जोङो बर'जों बर' बेफोरबायदि दावराव जाबाय थागोन पार्टी लानानै नांगाल ट्रेक्टरनि जोंनि बर'नि बहराथ' रोखा रानखाबाय माखासे नांगालाव थांबाय माखासे ट्रेक्टराव थांबाय दा थाङै थुङै गुबुन हारिनि सोरबा गुबुन पार्टीया इलेक्शन गेलेयोबा बिनि गेजेराव बिसोर स्लट देरहाबाय बेफोरबायदि जागासिनो दङ ओंखायनो सिरि मोनदो नोंथांमोनहा बयबो सिरि मोनदो आरो जेसेबांखि जोंनि रायजो राजा पाब्लिक नोंथांमोनहा पार्टीनि सानालासिनो बर' हारिनि जौगानायनि साननानै एसे प्रेसार खालामदो लिडारफोरखौ आरो जायफ्रा आफादफोरखौ दैदेनगासिनो दङ नोंथांमोनहा बिसोरखौबो सोंखारिदो लिडारफोरखौ सोंखारिदो मानो होनबा पावारा जों पाब्लिकनि सायाव जों पाब्लिक गैयाबा लिडारफ्राबो गैया आफादाबो गैया रावबो पलिटिकल पार्टीयाबो गैया सरकाराबो गैया जों पाब्लिकनि आखायावसो जों पाब्लिकआसो स्ट्रं खालामो पार्टीखौ स्ट्रं खालामो आफादखौ स्ट्रं खालामो लिडारखौबो स्ट्रं खालामो जों रावनिबो सायाव जेननो नाङा माखौथो होनदों रायजो राजा जों रायजो जों पाब्लिकआनो राजा जोंसो फिदिंनांगौ लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ कुइसन सोंनांगोन जोङो मा जालांगासिनो दं जोंनि बर' हारिया दा आं बांद्राय बुंला जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना बुजिखाबाय एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि